Hello guys, Angni BR YouTube channel Boibw बरायनाय थाबाय आंनि मिसेसखौ आङो दा नोंसोरनो देखायनो नागिरदों मैगं हानाय भिडिअ लानानै फैदों जोङो नायलांबाय थादो थ'दो बिदिब्ला भिडिअखौ जिंखा मैगं ओंखामालाय दहाय होनबाय ओंख्रिखौनो गैया नालाय दासो हाथायनिफ्राय लाबोनानै जिंखा लेमदों जेबो गैया दिनैथ' आरो बिस्थिबारसो जेबो जायाना जिंखा गोजाखौनो जल संसै आरो जोंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना हो बेबायदिनो जोंनि भिडिअखौ सापर्ट खालामबाय था जोंबो जाहाथे सानफ्रामबो गोदान गोदान भिडिअ लाबोबाय थानो हायो नोंसिनि अननायजोंनो नोंसिनि सापर्टजोंनो लोगोफोर